ओइ बाजै बाजै मानोबा फैदोंमोन आगै? ए बाजै आं एसे जौसो लोंनो लुबैदोंमोन। मा लोंफेरा मा गोसो जानानै लोंनो लुबैखो नोंलाय? बाजै एसे दुखु जादों आंहा। दे होमब्लालाय एसे लोंलांदो। दे न' आगै एसे लोंलांदो। बाजै ओइ बाजै हाब फैसाया बेसेबां जाखो? 40 थाखा आगै। गाबोन लादो दे। दे आगै। मा लोंफेरा मा दुखुआव लोंखो नोंलाय दिनैलाय? एसे दुखु जादोंलै बाजै ओंखायनो लोंनो गोसो जानानै लोंबाय आङो। मानसिनाव दुखुआ थाखायो आगै, होमब्लाबो बांद्राय दालों दे। दे होनबा बाजै थाथ'दो दे आं थांनोसै। दे थांदो दे। ओइ बिमा गैया आफा, आइया बाजैमोननावसो थांदों। बबाव मा खालामनो थांदों बेलाय? माथो आफाया दिनै जौ सोफेनानै फैदों नामा? न'आव दङ नामा नोंथाङा? ए माथो दानस्रां नोंथांसोलाय? औ नोंथां। फै हाबफै जिरायफै फै जिराय। दे जागोन नोंथां। मा खालामबाय थादों नोंथाङालाय? नैलै गायनाय फुनाय बोथोर फैलायबाय नालाय, दाहोना रुवाथिनि बेथन बेसेबां होनांगौ आरो लोगोसे खामला आरो ट्रेक्टरनि बेफोरनि हिसाब निकास खालामगासिनो दं आङो। थिगैनो दङ नोंथां, मावग्रा हिसाबै मावखानांगोन। बोथोरा सफैबाय नालाय मावाबाबो जाया। बोथोरजों लोगोसे खाब जानानै सोलिनाया नोंथां। थिगैनो दङ नोंना नोंथां। नोंथांना गायग्रा हाया बेसेथो बुरजामोन? दंनायाथ' गोबाङानो दंमोन आरो गासै 50 बिगासो जायो आरो। ओमफ्राय बेलाय मानसिफोरनि बन्दक होनाय बेखौ लानानै गोबाङा जाबाय आरो दा। आरो दाख्लैसो नै बे आदिमोनबारुआ। आदसा बै आदिमोनबारुआ सिबाय गोनांथारमोननो रांनि। बे समाव आंनाव थाइसेबो रां गैयामोन। बे समावसो बिफैलायबाय सिबाय। जि दुखु मोनबाय आङो। मानसिनि समस्या नोंथां, बबे समाव मा जायो मा जाया, बबे समाव मा गोनांथि जायो बोरै मिथिनो नोंथां। हरनोबो हायासै आङो अन्थाव बाथाव सिबायाखौ। नै खोनासंलाय, नै दासो बारा गोबाव जायाखै। थां साहा फुदुंनि थां। दे जागोन, साहा गोजाबाबो जायो।
दे लोंदो नोंथां बिस्कुटबो गैया। ओइ बिमा बिमा हाबाब बिफा बेफोरखौ आं मा नुखो मानो बिदि जाखो नोंलाय दानालाय हाबाब बिफा दाना मानो बेबायदि जौ लोंग्रा जाखो नोंलाय बिमा आंनि गोसोआवसो दङ नों मा मिथिनो बिमा बेफोरखौ आंसो मिथिगौ बिमा जेबो मिथिया आंसो मिथिगौ आयौ आयौ बिफा मा जाखो नानि नोमफाय मा जाबाय मा जाखो आफा मा जाखो सिखारदो आफा लासै लासै बहा बेबायदि जौ लोंनानै फैखो नों दे आफा सियाराव जिरायदो दाना मानो बेबायदि जौ फेनानै फैबाय थाग्रा जाखो नों आफा नोंसोर जेबो मिथिया अ मादै आदैया मा जादों जायाखै आदै जेबो जायाखै आदै फैदों फै माथो आदा फैदों फै आदै फै थां सियारलाय थां मा बाव दोन जिरायफैदो आदा बिफा न' सिङाव थौदो थौ आस्थे आस्थे थौ आस्थे आस्थे थौ मादै आदैया मा जादों दिनैलाय दिनै माथो जौ सोफेनाय नुगारखो आंलाय माबाफोर उसुबिदा जादों नामा आंथ' माब्लाबाबो आदैखौ जौ फेनाय नुफेराखैमोन हाब आदै न'खराव एसे उसुबिदा जादों जोंहा बेनि टेनसनजोंनो लोंखोना माखो बेबायदिथ' लोंफेरलाबायामोन होनबालाय मादै रियानाबो कलेजआ एडमिसनखौ लानो हायाखिसै नामा गैया आदै दाबो लानो हायाखै